बहुत मेहनत करोगे और टॉप 5 नहीं टॉप 3 में खड़े रहोगे। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर ओरैबायदि गारामा खोलाबदों गगा गुजुनायजोंनो माथोखौनो रायज्लायनो हाया बेफोरबायदि अबस्था जालायलायदों आरो तो थेवब्लाबो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव नैबे आपडेटखौ शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थारैनो नोंथांमोना नुगासिनो सनी टीवी एंटारटेनमेंट टेलिभिजनाव जे सुपार डांसार चैप्टार 5 नि रियलिटी शो जागासिनो। तो बेवहाय बर'नि फिसा जाय मरिगावनिफ्राय अप्सरा बर' सिस्टारा जे कम्पिटिशनाव बाहागो लाबाय थादों। तो बेखौ जोबोर माने दा अप्सरा बर'आ सबनिसाय टप माने कन्टेस्टेंट हिसाबै दाय सायख'जानानै दङ। दा बिथांनि पारफरमेंस खालामनाया जे सान्दियाव दंमोन बेवहाय गावनि सुपार गुरु पंकज थापाजों आरो अप्सरा बर'नि गेजेराव जोबोर मोजां मोनसे पारफरमेंस खालामबाय आरो बे पारफरमेंसखौ नुनानै कमेडियान मुंदांखा कमेडियान भारती सिंह मेमा अप्सरा बर'नि थाखाय गोबांथार माखासे बान्थाफोर होदों। तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। थारैनो नोंथांमोना गोबाङानो मिथि जानांगौ बा सोरबा मिथिया जानांगौ जाय कमेडियान इंडियानि मुंदांखा कमेडियान नोंथांमोना जुदि कपिल शर्मानि जुदि शोफोर लाइव शोफोर नायोब्ला बेहाय माखासे कमेडियान शोफोरखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बा बुजिनो मोनगोन मुंदांखा भारती सिंह मेम बिथाङा ओरैबायदि कमेडि खालामो ओरैबायदि फेशन खालामो माने नोंथांमोना नायब्लासो बुजिगोन आरो। तो बे भारती सिंह मेमा अप्सरा बर'नि जे पारफरमेंस खालामनाय पंकज थापा आरो अप्सरा बर'नि गेजेराव जे पारफरमेंस खालामनाय बे पारफरमेंस खालामनाया ओरैबायदि पारफरमेंस जे भारती सिंहनि माखासे गोसोनि साननाय बिनि जे स्ट्रागल खालामबोनाय उन्दै समनिफ्राय गावनि जि जारिमिन जानाय थारैनो नोंथांमोना नुबाय भारती सिंह मेमा अप्सरा बर'नि सायाव मा बुंखो आरो फैबाय थानाय समाव नेक्स्टआव जे फाइनाल राउन्डसिम माबायदि जाजानो लुबैदों आरो माबायदि खालामहैनांगौ बेखौ भारती सिंहनिफ्रायनो नोंथांमोना गोबां माखासे बाथ्राफोरखौ बुजिनो मोनबाय। तो अब्ला नोंथांमोना अप्सरा बर'खौ सापर्ट होनो थाखाय नोंथांमोना अप्सरा बर'नि अफिशियल फेसबुक पेजाव थांनानै लाइक कमेन्ट शेयर खालामनांगोन आरो नोंथांमोना जेसेबांखिनि अप्सरा बर'नि जे भिडिअसफोर फैयो बिथांनि जे आपडेटफोर फैयो बे भिडिअफोरखौ नायनानै नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयर खालामनांगोन अब्लानो अप्सरा बर'खौ सापर्ट खालामनाय जागोन। मानोना बेवहाय जे पारफरमेंस खालामग्राफोरनि जेसां कन्टेस्टेंटफोर दङ बेवहाय माखासे लाइव शोनि जे जायफ्रा ऑडियंसफ्रा नायो बैसोरनि लाइक नायो कमेन्टफोरखौबो बेवहाय माने स्कराव काउंटिंग खालामनाय जायो। बेयाव माखासे स्कोर होनाय जायो मोनफ्रोमबो उइकआव सप्ताफ्रोमबो बेवहाय माने सुपार मनिटरिं दा बेफोरबायदि सायख'नो थाखाय टप 5 नि जे माखासे कम्पिटेन्स होनाय जायो आरो। दा बेखौ नोंथांमोना सानफ्रामबो सैटरडे सानडे 8टानिफ्राय 9:30नि गेजेराव नोंथांमोना लाइव सनी टीवी लाइव आरो सनी एंटारटेनमेंट टेलिभिजन बे मोननै चेनेलाव नोंथांमोना थांनानै नायोब्ला नुगोन आरो नोंथांमोना गाव गावनि मबाइलावबो डाउनलोड खालामनानै बिसोरनि मोसानायखौ बा पारफरमेंस खालामनाय बिसोरनि कम्पिटिशनखौ नोंथांमोना नायनो हायो आरो। दा बेवहाय सनी लाइभफोरखौ नायोब्ला नोंथांमोना एसे पे खालामनो गोनां जायो आरो सनी एंटारटेनमेंटबो एसे पे खालामनो गोनां जायो अब्लासो नुगोन नङाब्ला नुवा आरो। दा नोंथांमोना नायनानै जे बिथांमोननि चेनेलफोरखौ सार्च खालामनानैबो नोंथांमोना नायनो हायो सापर्ट खालामनो हायो। दासिमबो अप्सरा बर'मोननि जे कम्पिटिशन जानाय बेवहाय एलिमिनेशन रावबो जाथ'वाखै दे। दा टप 5 निफ्राय रावबो दायो माने आउट जाथ'वाखै। जेसेबांखिनि दायो कन्टेस्टेंटफोर दङ गासैबो मोजां पारफरमेंस खालामदों जाजेसफोरनि गोसोखौ माने बोहोनो हादों बयबो माने जायगाखौ आवग्रिगासिनो दङ आरो। दासिमबो सोर आउट जादों सोर आउट जायाखै बे दासिमबो आपडेटआ ओंखाराखै आरो बे आउट जानायनि जे माखासे रुलफोर बे दासिमबो बाराखै आरो। दा जेसेबांखिनि दङ गासैबो गाव गावनि पारफरमेंसखौ ओरैबायदि खालामनो नाजादों माने फैबाय थानाय समाव नेक्स्ट फाइनाल राउन्डसिम उइनार जानाया बयहाबो माने मिजिं दङ नालाय बे मिजिं हिसाबै रावबो दाबो जेननानै थाथ'वाखै आरो।
तो आरो भटिंनि सिस्टेमा फैथागौ जेब्ला फाइनाल राउन्ड फैगोन बिनि उनाव भटिंनि सिस्टेम फैगोन तो नोंथांमोना अलरेडि मिथिखागोन तो नैबे आपडेटखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोदोंमोन बेहाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो आरो मा बुजिनो सानो आबसार बर'नि थाखाय नोंथांमोना बेसेबां सापर्ट दङ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर आरो भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो तो लोगोफोर बेनोसै आपडेटआ तो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय